नोंथाङा नोंथांनि पार्टी, मेल मिटिं, हाबा-हुखाफोराव सिबिथायनि थाखाय मानसि मोनाखै नामा? अब्ला नोंथाङा जिंगासिनो नाङा। नोंथांमोनखौ सिबिथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल सेरफांगुरि गामिनि आइजोफोरा सा-30 लोगो नांनानै आर'नाइ केटारिं ग्रुप दानानै रायजो-राजाफोरनि मेल मिटिं आरो हाबा-हुखाफोराव सिबिथाय होबोबाय थादों। नंगौ, आर'नाइ केटारिं ग्रुपखौ थांनाय 2024 मायथाइनि फेब्रुआरि दानाव दाफुंनानै लादोंमोन। बेनि उननिफ्रायनो खौसेयै मेल मिटिं एबा हाबा-हुखाफोराव सिबिथाय होनायजों लोगोसे हिन्जाव गोदान बरायनाय बायदि बायदि हाबाफारिफोराव ज'-ज'यै मोसानानै बरायनायखौबो खालामबोदों। बेनिखायनो दिनै आर'नाइ केटारिं ग्रुपआ बेंटल सेरफांगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव ज' जानानै सिबिथायखौ बांहोनो एबा खम बेसेनावनो रायजो-राजाफोरनो सिबिथाय होगोन होननानै फोसावनानै होयो। जुदि नोंथांमोनहा नोंथांनि पार्टी, मेल मिटिं, हाबा-हुखाफोराव बिथांमोनखौ लिंहरनो गोसो दङब्ला जानबुं नम्बर 9678698830 नङाब्ला 995753681 आव खौरां लाहरनो हागोन। बे समनि थाखाय नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय। जोङो दिनै बे फोथाराव मानि थाखाय गसंदों बेनो जाहैबाय जोङो हाबा एबा बहाबा मिटिं मेलफ्राव सोरनोबाफोर गोनांथि जादोंब्ला बेखौहाय जोङो मदद होनो थाखाय जोङो ग्रुप दङ। जोङो जानुवारिनि 2024नि फेब्रुआरि जानुवारिनिफ्रायनो जों स्टार्ट खालामदों। गोबाङाव जोङो थांनाय बोसोरावबो हेफाजाब होबोबाय आरो दाबो जोङो बे 2025आवबो जों होदों आरो होलांबाय थानो थाखाय जों नाजादों। सोरनोबाफोर गोनांथि जायोब्ला जोंखौ लिंहरनो हागोन आरो जोङो कन्टेक्ट नाम्बार होगोन। बेयावहाय बे नाम्बारखौ लानानै जोंखौ खबर खालामनो हागोन आरो जोङो गासैबो जायगायावनो थांनो थाखाय रेडि। जों थांगोन आरो जों मदद हैगोन, गोनांथि बायदियै जोङो हेफाजाब हैगोन। जों बेखौ मिजिं खालामदों। बे साबैसे सोद्रोमाफोर दङ? जोंनि सोद्रोमाफ्रा 30 जन दङ। माबायदि सार्भिस होगोन? जोङो मोजाङैनो गोनांथि बायदि जायफ्रानोखि जोंखौ माने लिंहरगोन बिसोरजों जों सोमोन्दो खालामनानै बिसोरनि हानाय बादि आरो जोंनि हानाय बादिखौ लानानै जोङो हेफाजाब होलायनो एबा मावफुंनो थाखाय जोङो जेब्लायबो रेडि। दासिमाव मोनबेसे मेल मिटिं एबा हाबाफोराव नोंथांमोना बेबायदि सार्भिसखौ होबो? जोङो थांनाय बोसोराव गासै दा थांनाय बोसोर आरो देग्लाय 6थासिम जोङो मिटिं आरो एबा हाबाफोराव जोङो हेफाजाब होबोबाय। जोङो बिदिनो होलांबाय थागोन। रेटफोरखौ माबायदि लायो नोंथांमोना? रेटआ माने जोंनिया जेनेबा जायफ्रानाखि लिंहरदों बिसोरजों रायलायनानै बिसोरनि हानायखिनिखौ लानानै जोङो खालायनाय जादों आरो। अल बिटिआर नोंथांमोना सार्भिस होनो हागोन नामा? अल बिटिआर सार्भिस होगोन नामा? हागोन, जों बेखौ नाजादों। ग्रुपनि नामा जोंना आर'नाइ केटारिं। आरो जों मोनसे खोन्थाबावनो गोसो जाबावदों। बेनो जाहैबाय जोङो जोंनि ग्रुपआ मोसायोबो बहाबा मिटिंफ्राव एबा हाबाफ्राव हाबा होनो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ हाबा होनो लाङोब्ला मोसानो नांगौब्ला बेयावबो कन्टेक्ट खालामनो हागोन एबा जोंनो खबर होनो हागोन आरो जों बेयावबो हेफाजाब होगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना,
गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।